सरकारनि कायसा रेसपन्सिबिलिटी जेहेतु जों जोंनि बर'खौ जों बहाय कनफ्रजाबाय गैया जेनिबो कायसा रिजन दं आ रिजननि दारैनो जोंबो आरो मा खालामजागौ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट होम मिनिस्टार बना नंखा बना इमप्लाय खालाम खालामखौ बेंगाराव सालाय दङ এবং নিশ্চয় তামো কাইসা डेभेलपमेन्टआव कंखा जोंनाबो फायगादि जोंखौ सालायखायानो आरो कंखा जों लाम रिखा दिनै गेसा नोंथांजों थानाय दानि पाल समते लगिराव थानाय जगदीश बाबू भाई पूर्णचंद्र जमातिया चेयरमैन ऑनरेबल चेयरमैन ऑनरेबल सीई चीफ एग्जीक्यूटिव मेंबर जों थाम सर ओ हांगार स्ट्राइक नती जे हांगार स्ट्राइक माननाय सिमनिया हास्टेन लुकु गोनां रक जत नासिं लाजाक बुबाग्रानो ताइ बुबाग्रानो क खाना बागै बम हाय बम कंडीशन दगते आबो जे नासिं तनाय लुकुरनो बम हाय क कसाना मुसिस ब्राउनो सिंनो कचारो जे for a long time they have been waiting and I wish they will have sufficient patience to wait 4 more times till our result is accurate. Then I think they will be able to understand and we shall be able to send out the real information to the stakeholder, to everybody, to the general people. Thank you, sir.